हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान ब्लगजों बरायनानै लाग्रोबाय। दिनै सानजौफुनि ओंखाम संनायखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरोना। दिनै आङो मा ओंख्रि संगोन मा बेदर जागोन नोंथांमोननोबो शेयार खालामनोसैलाय। बेलासिनि ओंखाम संनोसै आरोना। ओमफ्रायो आङो दुगैखांबाय नालाय ओमफ्राय एबार ओंखाम संनो रेडि जानोसै आरोना। नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। जोंना बर'नि खुगा खारै जाग्रा नालाय खुगायानो लिमोना जोंना बब्राब्राथार। नोंगौ लोगोफोर आंनि लोगो हेलेनाया हाबा जाहैबाय आरो एसे दौरा दौरि जादों आरोना। बिदिनो हठाथसो जाबाय जादों आरो लोगो हेलेनानि हाबाया। मालाय गावसोर गोसो गोरोबलायनानै थांखानायखा मिथिबायना गासिबो। ओमफ्राय दा आङो टाउनाव थांदों नालाय टाउनाव थांदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय दा आङो कर्टनिफ्राय फैफिनबाय आरो। ओमफ्राय लोगो हेलेनानि हाबाया मैया जाबाय गाइसमोन। ओमफ्राय हौवानि जायगाया थिफखाय आरोना। थिफखाय आं फुल एड्रेस होजोब्बाय दे गाइसमोन। नोंसोर गाज्रि मोननाङा। फुल एड्रेसखौहाय आङो खोन्थाजोबला मालाय लोगो हेलेनाया गावनो भिडिअ लाखागोन आं चेनेलाव। गावनि चेनेलाव गाव खोन्थाफैगोन मिथिबायना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो फुंनिफ्रायनो भिडिअ लादों आरोना दिनै फुंनिफ्रायनो। ओमफ्रायो न' सिबबाय आङो न' साफा खालामग्रोबाय। ओमफ्रायो गावनि माबाफोरखौ साफा खालामग्रोबाय आरो मावनांगौखिनि हाबाफारिखौ मावनानै लाग्रोबाय आरोना आङो। ओमफ्रायसो लासै लासै संबाय थानोसै ओंखाम ओंख्रि। ओमफ्रायो गासैबो साफा खालामनानै लाग्रोनोसै। आरामसे रेडि खालामसै जानायनि। ओमफ्रायो नोंथांमोनहाबो नायफालांबाय थादो आरोना आंजों लोगोसे। जोंनि फेमिलि ब्लगालाय बेनोसै आरोना। न'आव जि मावदों बेखौनो दिन्थिलांनोसै हानायमानिखौ। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो दे। दायो आङो गासिबो खनस्रांजोबखांबाय। न'बो सिबखांबाय गासिबो साफा खालामखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आङो मैगं सायनोसै आरोना। मैगं सायनानै ओंख्रि संग्रोनोसै। ओंखामा दहाय फुङावनो संखानाय जाबाय आङो माने ओंख्रिखौ संसै आरोना। ओमफ्राय मा होनो नै आङो लाइ लाबोदोंमोन आरोना ओइ बेलेग मानसिया हरनाय। जोंहाथ' मैगङानो जाजाया आरोना। ओमफ्राय मालायासो हरो जोंहानो लाइ लाफा। ओमफ्राय बिदिनो हरदों आरोना लाइ लाफा। ओमफ्रायो बेखौनो संनोसै होननानै सायबाय आरोना आङो। ओमफ्रायो मा होनो लाफाबो एसे हरदों नालाय सिङाव थानायखौ आं बख'ग्रोबाय आरोना। नैबे बेसो आङो खावसे दोनबाय। ओमफ्राय नैबे बयलारखौ आङो माबा रुनोसै आरोना दा। आयौ बेखौबो सायखांबाय नै लोगोफोर आङो सुना लानोसै दायो। सुना लानानै आरामसे रुनोसै आरोना। जेबो होआ खालि संख्रिल' होगोन आरोना बेयाव आङो। साराय जाननोसै दायो। मैगंखौ सारायाव होनानै दांनोसो। रुनाया बेसेबा गोबाव रुनानै आरामसे बिराद टेस्टि जायो आरोना लाइ लाफा खुदुना बुथुवा लगायनानै सङोबाथाय।
बयलारखौ एसे रुना लानोसै आरोना हालदै होनानै एसे रुग्रोनोसै आङो ओमफ्राय नै आलु दरसे हाबाय आरोना आलुआ बिदि गिदिरखा ओमफ्रायो मा फुल कफि ना मा होनोथाय बेखौ ओमफ्राय नामखौ मिथिया आरोना ओमफ्राय जिरा एसे होबाय आरोना थावा दुंबाय नालाय एसे होबाय ओमफ्राय बारा जेबो मस्ला मस्लि होआ आरोना ओमफ्रायो मा होनो दुन्दियाल' होगोन आङो बाराद्राय मस्ला मस्लि जाबाबो गेस जाखांनो नागिरो नालाय मानसिफोरनाव ओंखायनो आङो बारा मस्ला मस्लि होआ आरोना ओमफ्रायो सिम्पोल बिदिनो संनोसै आरोना बेदरालाय ओरैनोबाबो गोथाव जाखायो ना मा होनो लोगोफोर आलु दरनैखौ होफाखानोसै आरोना आङो खानोसै आरामसे एवफ्रामना लानोसै ओमफ्राय नैबे फुल कफिखौबो होनानै आरामसे एवफ्रामना लाग्रोनोसै गिदिर गिदिर हाबाबो माने माबाजोबखायो आरोना बिराद गोथाव मोनो आं गिदिर गिदिर हाबासो गिदिर गिदिरैनो दोनबा आरोना महारानिया होथारदोंबाथाय हारसिंनो बुरजा लाना जानाया गय खावना होनोसै आं नै गय लाबोबाय जाखांबाय गोदोसो सारादु मराखामाव बिदि लाइजौलायाव जायोमोननो ना ओमफ्राय हाबाफ्राव जों बारा मोनासै आरो मोनबाबो गोसोआव थायासै आरोना बारा बेदर जानो हाया मिरामिसजोंबासो ओंखामखौ बांसिन जानो हायो